Bigha. Touch you take you. Đâu rồi đi. Lên đi. Anh liếc touch. Lan siang. खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि नैबे गोदान भिडिअ बरायबाय स' आं दायो दङ खाग्राबारियाव जोंना नै बिहावनि न' दंफैयो जोङो दायो जोङो दिन्थिगासिनो दङ नोंथांमोना जुदि आंनि भिडिअहाय गोदानब्ला नायदोंब्ला आंनि भिडिअखौ लाइक खालाम कमेन्ट खालामदो ओमफ्राय आंनि भिडिअहाय गोदानब्ला नोंथांमोना अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदों सापर्ट खालामलांदो नोंथांमोननि सापर्ट आरो अननाय बेजोंनो आङो दावगालांबाय थागोन आं नायलांबाय थादो नोंथांमोना दिन्थिलांगोन आङो मा मा गायदों स' बोथोरा बिराद थान्दा दिनैहाय बिराद माने खुवा खोबदों नै दाबो सान्दुं गैया 11टा जालांबाय दाबो सान्दुं गैया औ बोरमा जागासिनो दङ हनै आराय केजि आदारबो होनाय जाखायासै जेबो नङा नै आराय केजि जानाय हांसो मासे जानोसै दिनै गुमैमोननाव हांसो से संहरबाय थादो नैबे दैखौ फुदुंना लाबाय नै Oh, tidak sampai. Tidak dah. Tidak. Tidak. Tidak rasa. Rakang level dawan. Nia nana benda. Oh, tidak tanai. Hai, tidak di sendang ni. Daurga. Nei Mohima. Hello. Hai nabung. Bese hibai जोंनि Mohima. गुमैनि फिसाजो नै. Hai nabung deh. Hai. Deh. Sabar खालामदो. जानांगौ Hai. Kudu. Black dog. Wow. Kudu. Nei. Danger. Kudu. Udi. Manam. Hah? Black dog. Udi. Stand up. Nei आरो लाया बिराद गिदिर जादों नै Wow. Sinalah, ha? Nih biar dong, nih pada lapa megong, nih lapa pada berat sedang, nih perzahibai lai, wow, oh nih bezag gidir kan ya, berat gidir lainnya. Sinalai. Hah? Ni biar dong goi fuli. Ni perzahibai goi fuli. Wow. Ni star fruits. Kamrenga star fruits na buङो नै बेफोरो माखासे थायना दङ नै गोमोनबो दङ नै जाहैबाय star fruits नै जों दायो जानोसै निका नैया नैथिंजाय जाहैदों दुन्दिया नै दुन्दिया बिबार बारजोब्बाय स' नैफोर दङ दुन्दिया ओमफ्राय नैबेयाव मा गायदों नैबेयाव आलु जानांगौ बे आलु बेनिफ्राय नैथिंजायबो दङ नै गय फुलि
नै बेनिफ्राय गय फुलि माखासे दङ बेनिफ्राय नै बिदा आरो आलु गायदों नैबे आलु गायदों नै आलुआबो बुरनो जाबाय गासिबो बिलाइफोरा रानजोब्बाय नै बुरनो जाबाय आलुआबो नैथिंजाय फुख्रि दङ आरो बिराद गिदिर मोनसे फुख्रि दङ नै नै दैया राननानै दङ बिसोरो मेसें बोथोरनि दैया रानजोब्बाय नै माखासे गय बागान दङ आरो बेखिना गयाव गासै दं 80,000 मोनो माने बबेबा बोसोराव 90,000 माने 1 लाख बेबायदि मोनो आरो माने देग्लाय बोसोराव एसे गयनि दामा एसे खम दङ हिसाबै 70,000 बेबायदि मोनदों दाबो दङ गया नै बेखिना गासिबो गय जोब थालिर गोथाङावनो मोननाय थालिरा नै बेबो थायनानै दङ स' नैबे जाहैबाय गोथाङावनो जितु मोनो माने बिगुरा गोथां थायो माने सिङाव मोननाय स' बे थालिरखौ मा होननानै बुङो नैबे थालिरा नैबे बांद्राय गोजौ जाया जेरै बै आथिया थालिर बायदि नङा बियो नै बेफोर आरो गय नै गय दङ बेखिना गयाव गासिदो एसे दाम थायोब्ला 1 लाखसिम मोनो गयावनो 1 लाखसिम फैयो बेनिफ्राय देग्लाय एसे दामा खम 67,000-70,000 बेबायदि फैयो नै आरो बेनो न'आ फैबाय नै नारदो बास नै जोंनिया बोराय बुरै खारैदो माइ सौनो लांदोंमोन हागोन दे मोनफैबायनो हनै एगारदो फैदो कार हाथारलै सैमाया कार हाथार देन्जार सिखाव फैनो हाखानाय नङा नै बिसोरना जाबावलाय माबा थाथिबो थायो बिबो सिखायाबो उथ्रालै बियो माया र' आं हागोन न'आवनो जाबाय थायो न'नस्टप नायोबा बिदि नोंथ' जों दखाननि माल्लाबा ओइनि सेफ आथा दङ जागोन सैमाफोर नालाय बेफोरखौ नोंसाना बेटाया थाबायनो रोंबाय नामा खम दुस्थु गैया बरिया पियास थानो दै नांगौनो दै सिथ्ला नै आखाइ लेथ्रासो नै र' खोमसि जादो जानोसै आं नै सावनाय बेदर गोथाव ना सावनाय बेदर नै बिराद गोथाव जानो खुमब्राजों हांसोजों जानोसै नै खुमब्राखौ हागासिनो दङ दायो खुमब्राजों हांसोजों जानोसै आरो दाख्लै गंसे खांबाय गंथाम आदा गंथाम होबावगोन माबाया अखानायै जि गाबबाय थादों भगबान